एसे मोजां गाज्रि रायलायनोसैलाय दिनैबो मेथाइ जादों नै फ्रियाव हरदों अननानै फ्रियाव मोनजानायखाय मेथाइ जादों नै जोंबो सानैजों सानदों नों ओंखाम संनो गोदो थां खोनायाखै ओंखाम संनो गोदो थां जोंहा नै डिउटि गनानै फैलायबाय दासो फैनानै मेथाइ जाफैलाबायदों आरो नै फ्रियाव मोनबोनायखाय एसे गोथावनो आसाम खिंखिरिनि मेथाइखौ नैबे मेथाइयानो जिके दादानो रावबो जयेन जाथ'वाखै नामा ने दाबो दिनैलाय रावबो गैथ'ला नामा नायग्राफ्रालाय सिरि जाजोबथारदों नै दासो सासे फैजेनबाय फैदो दे जयेन जादो लोगोफोर कमेन्ट खालामदो बोरै दं खबर सबर खिथाहरदोलाय सानसेयावनो सानसे लाइभ फैनो मोनाबाथाय मोजां मोनला माथो गोसोफ्रानो सानसेयावनो सानसे रायलायनो मोनाबाथाय बोरैबा मोनलायो मंगलवारी मा जाखोलै नै एसे खेंखाइ जादों नैबे खेंखाइ मेथाइ जुलाफि बादि खेंखाइ मेथाइ होनो बेखौ खेंखाइ मेथाइ ओमफ्राय आंना खानाय स्टाइला माबायदि नुदों लोगोफोर मोजां नुबायना दाखालि एकदम जायलाला मोनो बिराद गाज्रि नुयोमोन दा एसे खानाय सिनजाबा मोजां नुबायना सिनजाबाय नै नै फैदो नोंबो दसे जुलि दैमारि उन्दुनो ओंखारबाय आं मानो इमान गोबाव जोंना माने डिउटियानो दासो गना फैदों नालाय उफाय गैया सम दिनै मैगं लाबोबाय माबा एसे लेट जाबोबाय आरो मैगं बायबोनायखाय नङाबा थाब जागौमोन 10था जागौलायबाय नै दिनै मैगं लाबोबायना जोङो मैगं बायबाय माबाय डिउटियानो 9थायावसो गखायो 9थायाव गनानै ओमफ्राय मैगं लाबाय माबाय गोबाव जाबाय आरो 10था जागौलायबाय दिनै उन्दुनो ओंखारखासिगोन मानोथो उन्दुनो ओंखारा जानो ना आं नोंखौ सिमां नुदोंलै मा सिमां नुखोरा आदा आंखौलाय माबायदि मा जानाय सिमां नुदों जेन'बा खिथाहरलाय दे माबा माहाजोनफोरसो जाबायबायनाय सिमां नुदों नामा नोंलाय आदा आंखौलाय दे कमेन्ट खालामदो कमेन्ट खालामनानै माथो सिरि रिंकां महिलारि हेल' आदा मा खबर मा जाबाय थाखो मोजां खबरालाय मोजां नैबेखौ जादों नैबे खेंखाइ मेथाइखौ बिराद गोथाव जानो संख्रिनि आरो सिनि गैया मा गैया जों बिदिखौसो जायो आरो बिराद मोजां मंगलबारि होनबा माहाजोन जानायनि सिमां नुबादों आरो ना गैयालै अबाव माहाजोन जानो आरो गरिबसो जासिननानै दं माथो मानसिफ्रालाय सानगोन आरो ना इउटुबाव भिडिअ हगारबाय थायो इउटुबनिफ्राय बिराद खामायबाय सानगोन थाइसेबो गैया जों ओरैनो लोगोफोरनि थाखायल' लाइभ फैयो ओमफ्राय मा होनो लोगोफोरनि थाखायल' भिडिअ खालामो आरो शेयार खालामनो माबाफोरखौ जानाय जाथायफोर माबा अबेबा जानाय नुथायफोर बेफोरखौल' शेयार खालामनो थाखायल' जों चेनेलखौ खुलिखादों आरो ना मोनबाबो मोनाबाबो जायो आरो जोंनो थाखाय बहा माहाजोन जानो गोरिबसिनसो जादोंना रिंखां महिलारि नोंहालाय माबोरै खबरालाय जोंहाथ' बिराद मोजां दङ फ्रियाव मोनबोनायखाय मेथाइ जादों आरो लोगोफोर दङना अननानै हरदों नै ओंखाम संहैदो दे खुम्फु बिटुए प्रडाक्सन खबर सबर बोरै आदा मोजां फंबाय खबरा एकदम मोजांथार नोंनालाय बोरै खबरालाय मोजां आदा बाजै आंनाबो दे बिदिनो मोजां गाव गावनि देहाखौ गाव गाव मोजाङै थानायानो मोजां नङा होमबा दे ओंखाम संहैदो दे ओंखाम सङालासिनो नै आथिं थिखोलायनासो दङ नै ओंखामखौ संहैया दाबो हनै आंहाल' गोग्लैदों नै थैनोसैमोन हान्थुआनो सागासिनो
मानि गोग्लैया सिरिनिफ्राय आरो दुद्रुबोदों आइटेम लायनो थांबाय गलानाव दुद्रुलायखोन दुद्रुफेरनो मोनाखैमोन खोमा मा संनो नागिरखो गैया दाबो संथ'वाखैनो फंबाय एकदम मा होनो आलु दङ ओमफ्राय टमेट' दङ बेनोसै आरो ओंख्रियालाय दालि दङ दालिखौथ' बिराद गोबाव जाबाय जों जायैया दालिखौ जानोनो बायो मानोबा सिगाङावहाय मेडिकेलाव थाबाय थानानै एकदम दालि ओंख्रिल' मोनजाबाय थायोमोन ना बेखौ जानानै दा बाबाय आरो जानोनो दालिया ओरैनोसो दङ पेकेट मोननै गाहाम दङ सेरनै दंखायो जायाखैनो ओरैनो एम्फौसो जालायसिगोन सम सम जायो आरो गोबावजों खेबसे जायो दाबो जोङो दा फैनानै मास मोनथामानो जाफैलायबाय नै मास मोनथाम जाबाय दा ने जासिगोन 27 सानथामसो दंबावो मास मोनथाम जानो मास मोनथामनि सिगांनो बायनायमोन आरो मासाव खेबसे जायो आरो दालि बाखि आलु टमेट' ओमफ्राय सयाबिन मटर बेफोरबायदिनोसै दा मा संनाय जायो बुटजों आलुजों संना जानोसै खोमा दिनै हिनजावफ्रा बिदि जिरायनो हामाखै हौवाया खाथियाव थाब्ला बुजिया बेयो मालाय हान्थु सानायखाय माबादोंनो मा ओंख्रि संगोन मार्बेल सुबुं ओंख्रियानो आलु माबा दङ आलु मटर ओमफ्रायो बुट दङ सोमना गालांखानाय बेखौनो संना जानोसै दिनैहाय ओमफ्राय गुलशन टेक्सि हाय हेल' बिराद गोथावलै मेथाइया बायना जानो बिदिखौ जानांगौ ने संख्रिनि आरो संख्रि गोजा मोनजोबो मेथाइखौ बे मेथाइ कम्पानियावनो मावहैनोसै आं खामानिखौ बिनिनो फ्रि हरदों आरो ना माने बेयाव मावहैयोबाथाय एकदम मेथाइया फ्रियाव मोनजाबाय थायो आरो गोसोबायदि डिउटि गनाय टाइमाव लाबोनानै मोनजाफैबाय थागोन दा बे खामानियाव मावहैनोसै आङो जोंना दा आं मावबाय थानाय सेलारिया बिराद खम होयोना बेनिखायनो नैबे कम्पानियाव मावहैनोसै दा खामानि रायलायहैनो बेखौ हरदों आरो नै मेथाइ जालांनोबा होननानै आया दाबो संहैया माला जायो ओंखामखौनो दाबो संहैया जोंना गैया बे दिनावबा बर'दिन नायनो थांखोना माखो दिनै जोंना आदाया माथो दाबो कमेन्टखौनो हरनो रोङा बहाबा थांनानै दंहैनोदां आदाया ओमफ्राय दा नै सिरि जाजोबथारबाय सोरहा मा ओंख्रि जालायखो क्रिसमासनि मा स्पेसियेल मोनजाखो सोरहा जोंहाथ' जेबो स्पेसियेल गैया बैसागु होन क्रिसमास होन माबा होन जेबो मोनजाया जोङो दिनै मा एफा गरम मोनदों आं आयु नोगोर गरम मोनदां गोलोमफ्रुजोब्बाय आं नै बोरै जाखो सिफुङाव सिजोब्बाय गस्लाया सिनाय बायदि मोनजोब्बाय माने सियाखैनो आं सिङावसो सिदोब मोनगासिनो ओरैबायदि गरम गोजां बोथोराव गरमसो मोनदों बायहेरायाव ओंखारबा गोजाङो ओमफ्राय थादोलाय दा माला संबावो माला मोनजायो दे
रावबो ओंख्रिखौनो खिथाहरनो रोङासै माथो सिरि जाजोब्बाय बोरै जाखो कमेन्टआ गोदोलायबाय नामा नालाय बेरायहैजोब्बाय नामा बयबो मोसानायाव दुम दामसो दां मालाय मोसानाय रंजानायफ्राव बेदर जानाय अरखेनायफ्राव ना मेथाइ जाना उदै बुंलायलायबायलै आदा लाइभ फैनाया हर जाद्रायो ओंखायनो कमेन्ट खम जायो जोंनि आसामनि मानसिफोरा थाब थाब उन्दुयो आरो गोजांनायाबो बारा बेथ' नंगौ जोंहा ओमफ्राय टाइम मोनाना बेफोरबायदि टाइमावल' फैनांगौ जायो उफाय गैया माथो खालामनो आरोना फैनो सानो जों थाब थाब लाइभ फैनो सानो ओमफ्राय खामानियानो थाब गवाबा गाबोनफोर सुटिफोर जाबायबायनो हागौ आरो अलरेडि बिनाथ' आंनि हिन्जावनाथ' मालिकजों रायज्लायना फैखाबाय गाबोन आरो हाफ डे सुटिनि रायज्लायना फैखाबाय आरो ओमफ्राय आंहाबो एसे सुटि लागोन बायदि जानानै दं आरो हाफ डे ओमफ्राय जोंना राबि ब्लगा मा होनदों हेल' ब्र होनहरदों दे हेल' वेलकाम टु लाइभआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय आर दैमारिया मा होनदों मा जाखो होनदों नै आदा माबा जादों नैबे खेंखाइखाय जुलाफि साइसनि सावला सावलि माबा बुस्थु सावनायखौ जागासिनो आरो बिराद गोथाव संख्रिनिखाय गोथाव मोनथारदां जानो ख्रेम ख्रेम मोजांथार जानो माबा बायदि खाथा मिंखिफोर बायदि बिराद हर जायोलै जोंनि लाइभआव फैनायानो ओंखायनो कमेन्टआबो खम जायो मानसियाबो खम जायो सम सम मानसि जायो आरो गाबोन नाजागोन दे गाबोन थाब फैनो नाजागोन फैलायबाय नेम चेन्ज खालामबाय जम्मुनिया दाखालिनिया दे होनबा नामा चेन्ज खालामबाय ने मा नाम मोनलाय नोंना सिगांनिया मा नाम दोनामोन सिगांनिया नामा मामोनथाय बावबाय आङो एसे ओमफ्राय बे जम्मु काश्मीर होननायखाय गोसोआव दं आरो जम्मु काश्मीरखौबा हले माला बुजादो गोसोआव थाबाय फंबाय दे माला संबावो नोङो ओंखाम जाखांबायमोन ना नोंसिना मा ओंख्रि मोनजालायखो गोजांनाया खम नामा एसे आंनि सार्जारजोंसो चार्ज होदों नामा नों दहायलाय होदों आं नोंजोंनो मा होदाबायदों नङा गाज्रिसो जागोन नोंनि मबाइलासो 100 वाट चार्जार बेजों होजाया माबानो हायाना बे दर दानो हाया जाखांबाय जोंहा आलु अमा सोमोन जोंना दे बिराद बरियालै आलु अमा बर'नि ओंख्रि होनबा बेफोरसो दा आलु अमा नारजि अनला जोंहालाय गैयालै ओंख्रिफोरखौनो गोथाव अमा बेदरफोरखौ जानो लुगैयो मोनजाया अमायालाय ओरै दंबाबो बिगुरानो एफा रोजा रुनानैसो जालायनांगौ हाब्रुसो मोनामो अमायाबो
रुगारबाबो खारा मोनामनायानो ओरैबायदि गाज्रि जाखांबाय नोंस्रा गैया जाथ'वाखै जोंहा दाबो ओंख्रिखौनो दाबो संहैया ओंखामबो संहैया माबा जिरायबायसो थाबाय संनोसैलै हाग्रानिबो मोनो जोंनियाव जोंनावबो मोनो हजोंहाय न'आव हाग्रानि मोनो अमा संहैदोंमोन दाख्लि आंनि अप्पा सोर लोक्षिप्रिया लोक्षिप्रियाबो ओमफ्राय नों रायज्लायहरबा बेसराव आगर गायनायाव जाफैबायनो माबाना साखाना दे नोंहा बिराद साइस गोनां ना नोंहालाय मानोथो फैदों होनबालाय जोंनियावलाय कमेन्ट हरलाबायनोलाय सासे मानसि हानजा बसुमतारीनो नोंहाथ' दे बिराद साइज जोंहाथ' हिनजाव साइज ना नोंहा हौवा साइज आरो ना बिराद मोजां नोंहा हिनजाव साइज खालामनो हाया एटासफोरावलाय बयबो थाखायो नोंहा हौवा साइजलै मोजांथार मालाय साफानो गुफुर गावदांदांनो जावग्राया जावखायो टेनसन लानाङा टेनसन गैया जोंहा मोजांखौ जोंनि बर'आवलाय सोरथो मोजांखौ नायनो हायो गाज्रिखौसो नुयोना मोजां खामानि मावनायखौ रावबो नुवा जेब्ला गाज्रि खामानि मावगोन भाइरालफोर जालाबायगोन बैफोरखौ एकदम शेयार खालामलाबायनाय दङ ना मोजां भिडिअ मोजां माबाफोर खालामबा जावनायसो दङ आरो बेफोरबायदि जोंनि बर'आव ओंखायनो सासेया सासेखौ नायलायनो हाया जोंनि बर'आ बेफोरबायदियावथ' डेभेलपबो गैयाना बर'आ आं मानो एफा गोलोमलाजोबखोथाय जा गरम मोनबाय आं हरै गिसिबालाय न'निफ्राय लाफानानै थांद' ओंखाम संहैदो दे गोलोमफ्रुजोब्बाय आं मा जाखो बेलाय माबायालाय हौवा साइजआलाय मानो दानहरखो बेलाय जोंहाथ' हिनजाव साइज जाबाय हिनजाव साइज हौवा साइजआ ओमफ्राय मानो दानखो बे दाना कमेन्टखौ मानो दानखो बेलाय हौवा मोखाङालाय जों हिनजाव मोखांफोरखौ मा नायो हाबा लानो नामा आंखौ औ लाबोलाय सना गानदां हाबा लागोन खोमा बियो जोंनि बर'आ माबानो हामारालैनो रावखौबो नायनो हामारा मोजां जानाय मानायफोरखौ सोरबा देरनाय मानाय बेफोरखौ बिराद नायनो हाया आरो जोंनि बर'आवनो दङ बेफोरबायदिया मालाय जाथियाव जेरावबो नुनाय नङा मालाय बयबो स्रं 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 मावफालायो मुस्लिमफोरखौ नायलाय खम माबाना गरम गोजां बोथोरबाबो मोजांलै नोंसिना आदा मालाय जोंनाथ' जाथारा मोजाङालाय जोंनाबो गिसिबसो सिबनांलायगासिनो आं नै गरमनो गोजां बोथोराव एकदम जे रुम सिङाव हाबबाय एकदम बिराद माबायो आरो बवा माथो सोर जालायखो आदा बवा माथो होनहरदों नै आदाया नों देन्जार माथो मा देन्जार जालायखो आदा आंहालाय मा नुहुरलायखो नोंलाय कमेन्टखौलाय माथो हेदेन जादों आं देन्जारलै आदा देन्जार नुदों ना माथो माबायदि नुदों दे बुंहरफिनलाय मानि थाखाय मा देन्जार नुहुरदों कर'नाया मारै जाखो नोंसिनावलाय कर'नाया एसे बारायलाय खमायलाय जागासिनो दं दिनै एसे दानियाव दा सिरि जाथ'दों आरो साननैसोखौ खबर मोनथ'वाखै जेबो बुंथ'वाखै
ओमफ्रायो नैबे फैबाय थानाय मास मोनथामसोआव एसे बारा जागोन बायदि बुंदोंनो ओमफ्राय दाथ' मिथिया बारा जागोन ना खम जागोन जाखो माबोरै जानांगौ जाखो बारा जागोन खम जागोनखौ मिथिथ'वाखै आरो दा साननैसोआवथ' जेबो गैथ'वा सिरि दंथ'यो एसे मोजाङैनो दंथ'यो नायनोसै बोथोरा बोरै लाङो बोरै मा जालाङो बोरै सौसिलाङो थैजासिमाव बोरै खस्थ' मस्थ' थालांथोंसै कर'नानो मा होनो बे बोथोरा जोबनो रोंखानाय नंला थांलाय फैलायसै आरो बे केरेलायावनो मानो जाग्रोबाय थायोथाय सिगां बेमारफ्रा माने केरेलायावल' जाग्रोयो आरो बांसिनानो सिगाङावबो केरेलायावनो जाग्रोदोंमोन आरो दाबो केरेलायावनो सिगांबो बेनिफ्रायनो ओरै बारबोबाय थायो गरमथारलै बबाव थांखो बिसोरलाय हानजा बसुमतारी मोनालाय हानजा बसुमतारी लनि बर'आलाय सोर जाखो बिथाङा देनजार नुहुरदोंनो आंखौ बोरैबा सानजा नार्जारि ओंखाम संनोसै नै दासो संनायलाय जोंना ओंखामफोरा न'आव मेथाइ जाखांजोब्बाय आंनो रायज्लायहरदों नोंखौ एसे रायज्लायहरदों नोंबो एसे रायज्लायहरदों ओंखाम संनो नागिरदों होननानै नै बे बेसेबां होनदोंमोनलाय 40 थाखा 40 थाखानि 40 थाखा मैगं जानो हाया बेखौनोबा साहा लोंनो होनाय फैसाखौ बुथुमनानै मैगं लाबोयो बेजोंनो जोंना बर'दिननि बन्द' मोनालै रेगुलारसो रेगुलार जोंना मावनांगौ जोंना दुर्गा फुजाबाबो माबाबो बन्द' गैया जोंना मावबाय था सेलारिफ्रानो खम रेगुलार मावबाबो कमेन्ट नायबा जायो कमेन्ट नायनो थिनदों नोंखौ हा कमेन्ट नायहरनांगौ एसे नोङो आंहा ओंखाम संनो नागिरदों ओंखाम दे ओंखामबो संगोन ओरै कमेन्टबो नायसिगोन आङो दे कमेन्टफोर हरलाबायदो मा ओंख्रि जालाखो आलुजों बेजों संसै जालाबायनोसै दिनै बेजोंनो ओंखामाव होफानांगौमोन ने रोङासै आं मा ओंख्रि जालाखो दासो ओंखाम बाजै दासो जोंना एकदमबारे फैबाथाय मावफैनो बायो जिरायनो लुबैयो दसे जिरायबाय ओमफ्राय नै दा संबाय दहाय आरो गोग्लैनायनि दा एसे हान्थुआ साना दंगासिनो सिरिनिफ्राय द्रु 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 गोग्लैबोदों आंहा दहाय गोजौ आइटेम लायनो थांबाय गडानाव खुग्लुब फैखादों आरोबा जेबो जास्लाबासै आच्छा बर'दिननि अमा नामा
आलु अमा जोंहाथ' जानो लुबैबाबो मोनजाया न'निफ्रायसो बिहरनो नागिरदोंमोन सोरबाफोर फैयोबा जानुवारि 1 तारिख 2 तारिखफोराव फैयोबा सोरबा खबर लानो हागोन जोंनाव माबा बिहरफादों आङो अमा बड' जोहोलाव मा जायगानि आब' आरो आदाया मा जायगानि दं नोंसिना दं मा जायगानिमोननो मा जायगानि आब' आरो आदाया जोङो बड' जोहोलाव जोङो माबानि मा होनो सान्तिपुर चिरां डिस्ट्रिक्टनि बिसिना आमगुरि चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरि ओमफ्राय आंनिया सान्तिपुर माबानि जोंना दिनै बन्द' डिउटिया बर'दिन बन्द'सो बाजै आंबो जम्मु काश्मीरावसो बाजै नोंसिना बन्द' मोजाङानो जादों दे जोंना बन्द' गैयालै सानैनाबो गाबोनसो हाब लादों आङो गाबोनसो ओरैनो मा होखाबाय आरो बिदिनो जिरायनांगौसो जोंना होआ मासावहाय खनसेल' मोनो आरो दाख्लि हाब लाबाय गाबोन हाब लानोसै सानसे सुवार जाबाय माजों लागोन माबा जोंना दिनै बन्द' डिउटिया बर'दिन नोंसिनानो मोजां दे बन्द' मोनलायलायो जोंहाथ' गैया बिदि संसै बन्द'खौ मोना जोंना hawanago regular na mabango गरिबजों सुजुनाय आंनि बे जिउआ गरिबजों सुजुनाय आंनि बे जिउआ मा होनो जोंना सानदेआव बन्द मोनबाय थायो आरो केलेन्डाराव बन्द लिरनाय होबानो बन्द मोनजोबो बरिया नोंसिनानो मा खामानि बिबा Sunday order ang kemarin regular mo order. Timing dia mah dia nih. Nih kejatin lah ini nih udah sosial udah apa nih. Taruh kali ini taruh. Mana ada ini deh. Yogu lo kamu lo gitu. Kamu baca ni. Sudah kalau mana lagi sekolah restoran apa je boria restoran anu macam sini, jemur restoran anu agar kasih mana jemur restoran anu mana jemur mau sih restoran anu sih regular, mana boleh lah, nasi apa boleh mana.
मा ओंख्रि संखो आदा आरो बाजैया ओंख्रिया र' खिथानि आं नै नायबानो जाबाय नैबे नै मटरजों ओमफ्राय मटर ब्रकलि मटर आलु बेजों नागिरदों आरो जेबो गैया जोंना बेनोसै दासो फैदों आंहा दा बहाबा थांफिनदोंमोन नामा दहायबो खबर हरखादोंमोन माथो ना बबेबा थांफिनदोंमोन खोमा बेरायबायदों नामा एसे ना जोंहाबो दासो फैनानै ओंखाम ओंख्रि रेडि लाइसार गंसे बायनो हायि बायदि बिखारि जाना दंगासिनो नै SS7 Part 7 नायदोंमोन दे बेनो फुखांदों माबायाबो खर'खौबो खालामनोसै मा होनो जम्मु काश्मीराव फैदो ज' मावनोसै रेस्टुरेन्टाव थांगोन जोङो दानो थांनाय जानाय नङा एकदम दाबो जेबो खामायजेननोनो रोङाखै जों थाइसेबो गैया दा आखायाव जेबो गैथ'वा एसे मोजां मावनानै बोसोरसेसो मावनानै उनावसो जों थांनो हागोन बोसोरसेसो मावग्रोनि ओमफ्राय आं एसे गिलायलाङोबोरा माबा माबि जानायखायनो जम्मु काश्मीर होनबाथाय एकदम थांनो गोसो जायो ओमफ्राय माबा माबि गावलायनाय बुलायनाय खोनाबाय थानायखायनो एसे गियोबो आरो बिनि एसे गोजान जायो खोमा ने बिसिना मावनाया
Nó khoảng khi nó giống lại. Hít cứ khẩu lên. Bảo vâng. Mình đi bảo vâng. Mana आंनि favorite गान लैबाय आदा एकदम जोंनिबो प्राइभेट आरो बे मेथाइखौ बिराद मोजां मोनो बिराद खोनासंबाय थायो आं दुखु समाव बेफोरबायदि मेथाइखौ खोनासंबा मेगनानो बोहैलाङो मोदैफ्रा गलांलायो थाल मोना बोरै बोरै मा जालाङो जाथायफोरखौ गोसोखांलाबायो आरो गोसोफोरबो खामग्लिलांनाय थायो बिदिखौ खोनासंबानो मोजां मोनो आरो गोसोआव सुखुन मोनो गाव गावनि खस्थ'खौ नायनानै आरो मा होनदों जालुबाय थाखायो बिब्दि जाथायफ्राथ' आदा जम्मु काश्मीराव बेनिखायनोथ' आं एसे गियो आरो थांनो नङाबाथ' बिराद मोजां मोनो आङो जायगाखौ नुहुरनायाव आरो बेरायनो बिराद मोजां नुहुरदां बे जानाय जाथायफोरखौनो खोनाबाय थानानैनो बायोबो आरो गियोबो एसे टाइमानो जोंना खालि संनाय जानायावल' मोनो टाइमखौ नोंसिना न'थारानो जम्मु काश्मीरावखा ने नङा औ अब्लालाय बबेयावथो नोंनि न'थारा बबे जायगायावथो क'क्राझारावसो मा क'क्राझार डिस्ट्रिक्ट जोंनिया ओमफ्राय क'क्राझारनि मा जायगा जेनेबा डिस्ट्रिक्टआ क'क्राझार ओमफ्राय गामिया माथो खामानि मावो आदामोनहालाय सेरफांगुरियावनो जोंना खामानिया आं दाखालिबो खिथाखांखाबायमोन ना रेसन दखानावसो आरो जोंना माइरं दखान माइरं माबा माबि दखान गासिबो मोनो आरो जोंनियाव नांगौखिनिखौ संनानै जानायखिनिफोरखौ ओमफ्राय मैगं गोथांफोरबो मोना दालि दुलि गासिबो मोनजोबगोन आरो
मस्ला जोबखाबाय दा नाहरदो कमेन्टफोर नाहरदोलाय नों एसे आसल नुदोंमोन ने सेरफांगुरि अबे जायगामोनलाय आच्छा सेरफांगुरि गसाइगाव थांनायथिंजाय ने सेरफांगुरिया आंबो गसाइगाव थांखांबाय दाख्लिहाय ने सोर मावहैयो बिबा जम्मु काश्मीरावबा पेप्सि पिकनिक स्पटखौ मिथिया आदा बाजै मोनहा पेप्सि पिकनिक स्पट आं खोनाफेराखैथ' आरो पेप्सि पिकनिक स्पट आं खोनाफेराखै थांफेराखै आं बावहाय माने खोनाफेराखै आरो नुफेराखैबो थांफेराखै नालाय खोनायाखैबा आं थांफेरनाय जायाखै आरो खोनाफेराखै आरो आं बेरायनोनो टाइमखौनो मोना नालाय उन्दैनिफ्रायनो खामानि मावबायबायनानै जानांनाय बहाथो बेफोरबायदि जायगाफोरखौनो मिथिलाबायनो आरो ना गैया मिथियाखै जों खोनाफेराखै आरो बिदिखौ ओंख्रिया खामसै नायदिसं थाब गावथाबो सेफोद खालामो नायहैग्रो बिमल जोंना बिमल बर' आदा दिनै गैगाराले Which is the point I just was recommending one their top pants सापर्ट खालाम लोगोफोर अन्नानै लिंकआव थुनानै बा 3D हगारलायथारो आरो माथो मालाबा थांनाय नायगोन खोनाफेराखै आरो खोनानायालाय मालाबा थांगोन र' खोनाबा एसे न'आव थांनाय जाबा बेरायहैलाय बागोन क'क्राझार साइडआव गुसु बोथोराव खर' सानाया बांसिन जायो बर'नि गुबै धोरोम बाथौ सिरि जाथ'बाय मोनाबायबो बिरादनो ना हरनि 11टा जागुलायबाय एसे दोनथ'लायनाया मोजां जासिगोन नामा जों गाबोन एसे फुं एसे सानाव फैनो नाजागोन आरो गाबोनफोर जोंनि लाइभआव फैफिनबानो जाबाय जोङो 2टा 3टासोआव फैगोन फुं साननि 2टा 3टासोआवनो फैगोन आरो गाबोनफोर जों ज' फैनानै जइन जालायबानो जाबाय आरो लोगोफोर दै बाय लाथ'नोसै नामा नोंसिनि चिरां निज्लागुरि औ निज्लागुरि जोंना चिरांनि निज्लागुरिनि खाथियावनो जायो आरो निज्लागुरि खाथियावनोखा सिगांथ' जोंना निज्लागुरि सेरथारावखामोन आरो दै बारबाथाय मोनखायोमोन ओमफ्राय दा एसे गोजानाव थांबाय आरो एसे 3 किल'मिटार जागोनदां ने दानिया 3 किल'मिटार जासिगोन खोमा निज्लागुरि गैयालै जोंहा बिदि पिकनिक स्पटनो मा स्पटनो जेरावबो थांनो मोना निज्लागुरि पिकनिक स्पटआव थांखांबाय आं एबारनियाव साबसिन जादों खोमा एबारनियाव थांनानै बेरायहैदो एबार बिराद मोजां साजायनाय बायदि मोन्दों आरो आङो नुनायफ्राव आरो साबसिन साजायदों बायदि मोनदां भिडिअफोरखौ नुनायफ्राव जोंहाथ' बिदि पिकनिक स्पटनो मा स्पटनो जेबो मोनजाया
माबायदि जादों माबायदि मादों जेबो मिथिया जोङो थांफेरनो खिथाफेरनोबो रोङा आरो भिडिअ'आवसो नायो जों भिडिअ नायनानैसो नुयो मानसिफोरनि भिडिअ हगारनायफ्राव नायनानैसो गाव गावथ' थांफेरनोबो मोनाबो बेरायफेरनोबो मोना दाबो जोंनियाव बोसोरब्रैयानो जाबाय खोमा ने बिदि खुंनाया बेखौ खुंनाया बोसोरब्रैयानो जासिगोन नामाथाय खेबसेबो थांफेराखै आं दाबो मा होलायखो बेलाय दालाय बहा थांनो मोनबावनो आदा दस्रायावसो दं आङो न'फ्राव थाङोबा थांजायो आरो बेरायहैजायो आंबो आन्दायावसो दंफैयो जोंहा माबाया फंबायाबो आन्दायावसो दंफैयो ने फंबायना अबावमोनलाय न'आ कम्पु बिटिवाइ प्रडाक्सननिया बबे जायगायावमोनलाय नोंनिया बेसे न'आव थांबाय नामा बेलाय माथो फिरफिलि गारि गाखोलायनो मोनखो पास करें ओरै जिर'सो जाबाय नै बाय लाथ'लायनोसै नामा ने उन्दुलायनोसै नामा बयबो उन्दुनो ओंखारलायबायबा ने जोंहाथ' दानो उन्दुखाया आरो बिराद गोबावखा बिराद गोबाव दं आरो जोंहा दानो ओंखामानो दाबो मोनबावाखै नै ओंखाम ओंख्रियानो मोनथ'वाखै जोंहाथ' दाबो जानो मोनाखै बाय लाथ'लायनोसै नामा ने गाबोन समफोर ज' फैफिनलायनोसै बाय दे बयबो गुड नाइट होनहरदो दे गुड नाइट लाहरलायदो बाय लादो बाय लानोसै आरो दिनै थाबनो गाबोन एसे सानाव फैनोसै 2टा 3टासोआवनो फैनोसै बयबो जयेन जालायबानो जाबाय गाबोन फैफिनदो आदा बाय गुड नाइट सुइट ड्रिम्स हेपि क्रिसमास दे गाबोन सानावनो फैबानो जाबाय बाय हेपि क्रिसमास मोजाङै मोजां बारलांबानो जाबाय दिनफ्रा ना बाय गुड नाइट दोनबाय दे नै नोमबाजैयाबो मबाइलसो नायगासिनो मालाय बाय जोंनिफ्रायबो हेपि क्रिसमास गाबोन फैदो आदा बाजै दे गाबोनहाय सुथि लादों नालाय एसे गाबोन थाब फैनोसै आरो नेना थाबानो जाबाय आरो नोंसोरबो थाब फैबानो जाबाय नायनोसै र' नटिफिकेसन सहैनाय लोगो फैबानो जाबाय दै बाय